Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बारायबाय ओमफ्राय नोंथांनि स्क्रिप्ट आरो गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांना उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर आं मोनसे भिडिअ मोन्दों बे भिडिअआ मा होननानै साननो हागौ बे भिडिअआ जोबोर मोजां मानो जोबोर मोजां होनना बुंदोंब्ला आङो सासे फोरोंगिरि एबा मास्टारनि मोनसे भिडिअ मोन्दों बियो फरायसाफोरजों भिडिअ बानायनाय ओमफ्राय बियो मा भिडिअ होननानै बुङोब्ला नोंथांमोना आं दा दसे उनाव स्क्रिनाव होगोन ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा नुखाबायबो जानो हागौ सोरबा सोरबा नुवाखैबो जानो हागौ ओमफ्राय नोंथांमोना नैबे जोंनि फोरोंगिरि एबा मास्टारनि नैबे भिडिअआ माबेलाय साननो हागौ नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रो ओमफ्राय बिनि उनाव लोगो मोनफिनगोन नोंथांमोनजों ओमफ्राय बे मास्टारनि थाखाय मास्टार एबा फोरोंगिरिनि थाखाय नोंथांमोना अननानै मोनसे लाइक मोनसे शेयार ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर जुदि नैबे मास्टार एबा फोरोंगिरिनि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला आरो बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर जोंनि फरायसा फरायसुलि सानैया माने जावजा मेथाइ खनगोन ट्रेकजों साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलाय लांथारबाय होननायखौ जास्ट माने सानसेनि गेजेरावनो फोरोंनानै दिनै माने भाद्रि दितियानि बन्द बे बन्दआव माने आङो फैनानै बिसोरखौ फोरोंफैदों ओमफ्राय जोंना गाबोन माने 16 नभेम्बर जिहेतु गाबोन 16 नभेम्बरनि थाखाय जों एसे खन्थाइफोर रिहार्सल होदोंमोन आरो दानै जागायसिगोन स्पिकारा मोनसेल' जोंना एसे खस्थ' जायो मोननै गोनांखौ लाना फैनांसिगोन एबार लागाव नोंसोर मोसाग्रा जा दे ओइ लागाव ओइ रिहार्सल होदो आरोना दिनै स्कुल बन्द अब्लाबो स्कुलाव फैदों आङो नोंथांमोनाथ' बिथांनि भिडिअखौ नुखाबाय बिथांनि भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों कमेन्टफ्राव लाभ कमेन्ट हरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय मा बुंबावनो आरोना ओमफ्राय जायगाखौथ' आङो मा डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो बेखौ मिथिला खिन्थु बिनि भिडिअनि ओरै गाहायाव लिरना होदों अन्थाइबारि बड' एलपि स्कुल होननानै लिरना होदों नालाय ओमफ्राय बे अन्थाइबारियाबा बबे डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो बेखौथ' आं बुंनो हाला ओमफ्राय नोंथांमोना मिथिब्ला खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना माबादि मोनदों सासे फोरोंगिरिया स्टुडेन्टफोरजों अबे टाइमाव मास्टार मा होनो फोरोंनाय समाव गावनि फोरोंगिरि बा मास्टारनि रुपखौ लायो ओमफ्राय बिदिनो दामनाय देनाय मोसानायनि समाव लोगो एबा जाहैबाय उन्दैफोरजों लोगोनि महरबो लायो आरोना बेफोरबायदि मास्टार मोननांगौआ बुहुत थान सोरबा बांसिनानो जों बेबायदि मास्टार एबा फोरोंगिरिखौ मोननो थाङा मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदि फोरोंगिरि थानांगौ मानो बिथाङा दामनाय देनायजोंबो इन्ट्रेस्ट खालामदों उन्दैफोरखौ आं बिनि भिडिअखौ अनेक नुबोबाय थादों आरोना बिनि भिडिअआ सिगांनिफ्रायनो भाइरेल जाबोगासिनो दंखायो आरो आं नायबोबाय थाखायो बिथाङा ओरैबायदि गथ'फोरखौ खालामना होयो इन्ट्रेस्टबो खालामो फोरोंनायजोंबो फोरोङो फरायहोयोबो खन्थाइबो आवरायहोयो मेरला रोखोमनि एक्टिभिटि खालामबाय थायो आरो बेना गावनो पार्सनेल ओमफ्राय दाथ' नोंथांमोनाथ' नुखाबाय बे भिडिअआव स्कुल बन्द'आवबो बिथाङा फैनानै माबादि गान खननाय फोरोंफैदों ट्रेकजों ओमफ्राय उन्दैफ्राबो मोजाङैनो खनदों इयुनाव बे उन्दैफ्रा सिंगार जाहैनो हागोनखौ आसा थाबाय आंनि साइडनिफ्राय मानो होनना बुङोब्ला बे उन्दै गथ'फ्रा ट्रेकजों दानिफ्राय गान खननो रोंनाया सादारनल' नङा जोंनो रोंबावा सोरहाबो आंथ' रोङा मारै खननांगौ ट्रेकजों गारांफ्रानो जाबावो बे उन्दैफोरनि गाराङा जाबावो ओमफ्राय बिथांमोना गोसो होनानै सोलोंलाङोबा निस्सय इयुनाव सिंगार जाहैनायनि मोनसे सम्भाबना दं आरोना ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामबा जाबाय ओमफ्राय थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय